दाउब'आ दाउब' बेबो दाउबो दाउब' ओमफ्राय मा दं मोसौ उम बेबो मोसौ फिसा मोसौ फिसा हेलो लोगोफोर खुलुमबाय नमस्ते वेलकाम बेक टु माय चेनेल एन्ड वेलकाम बेक टु एनादार ब्लग ओमफ्राय जोंहा नै जाबाय थानो नागिरदों जों स्कुलाव थांनो नागिरदों माने आइमोननि स्कुलाव थांनो नागिरदों आरो गामिनि एल पि स्कुलावनो आजाजों मेंलायलायबाय आं जि गिलिर ना जा नोङो नों ओंखाम जाना जायाखै आजा जादों मा ओंख्रि जाया बुरजा जादों आगं ओमफ्राय ओंखाम ओमफ्राय आगं ओमफ्राय ओंखाम ओमफ्राय मा ओंख्रिबावमोन आगं ओमफ्राय गैला ए दा थांसै माबार टाइमा बिदिनो 10:30 जाबाय आरो हो आगंल'सै ए माने आजाया मैगंखौ आगं होनो आरोना ओंखायनो आजाजों स्कुलाव मा खालामहैनो नागिरदों बिबार गायहैनो नागिरदों ना माने जोंनि गामिनिनो एल पि स्कुलाव आरो बेयाव माने दिनै बिबार आरि फुल गायनो नागिरदों आरो गामिनि सेंग्राफोरबो ओंखारगोन ओमफ्राय सिख्लाफोर जायफोर ओंखारा आरोना ओमफ्राय दा जोंबो थांगासिनो आरो आजाजों जोंना जा ओमफ्राय थांग्रोनोसै लोगोफोर आरो नोंसोरबो नायलांबाय थाबानो जाबाय आंनि भिडिअखौ ओमफ्राय दिनैसो बेसेबांबा गोबावनि उनाव आं भिडिअ लाबोदों माने आं न'आव दंमोन नालाय एसे बेस्थ' जायो न'आव ओंखायनो आङो माने भिडिअ खालामनो हायाखै आरो आखाइ हंगार दे लामाया जोंनि गामिनि लामाया जि गोजान दंबावोसो मेंनाया जाला दुब्लिबारि सौफैबाय नै जोंहा स्कुलाव हलाय मानसिफ्रा मावगासिनो मैला हरजोब मैला हाबा खेबनांगोन ना इक' गार्डेननि खोनाबाय मानि थाखाय गायहोदों बे इक' गार्डेननि सेंग्राफोर दं नालाय एसे कमिटि दाबाय मिथिं जानो हास्लाबाखै हारिसा गोजाना नायनानै समान मा बे जा गिदिर हाया थाङा जावनो बारा नुथाराखै जावदोनांगौ समायना जावदों साराखै दिफारेन्सखौ नाय गोजाननि दिफारेन्स नों बोरै थादोंब्रा बोरै था नोङो हाखौ एसे फुनानै नांगौ हाखौ फुगारनानै होदो नङाबा दैया लांजोबगोन नालाय समान खालायनांगौ बेबायदि duranaग्रा सानिया Enggak pun telah kelihatan loh. Lalu awan cuy. Aisyah. Kayak malik mana? Arbini be kayak ini betul namanya duranaग्रा ya. Ya. Ini cina. Bila kenapa? Ini Left check. Nó được rồi. Dia masih bebas. Boleh. Dijer ini. Tahu bu, nuna. Itu belum siapa?
이거 자 코로 가이발리 싫어. 오각이야. Ra hơn đi em. Dia bukan lagi lucu. Sana masih. 이 나마 뭐래? Berkan saya. Dapat lagi. 이거 생각하면. Beli nomor kan. गायखांबाय ओमफ्राय दा नै दै लुगासिनो ओमफ्राय लोगोफोर आंथ' भिडिअ होया 1 मान्थसो जाबायमोन ओमफ्राय आं दा भिडिअखौ थाब थाब लाबोबाय थानो आं नाजाबाय थागोन आरो नोंसोरनि बिराद बुरजा सापर्ट नांगौ आंनो सापर्ट खालामलांबानो जाबाय ओमफ्राय आं दिनै भिडिअखौ बावनो दोनथ'सिगोन मोजां मोनोबा लाइक खालामदो आरो चेनेलाव गोदान सफैदोंबा साबस्क्राइब खालामदो दाबाव लोगोफोर आरो नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनबावसिगोन बाय बाय